बिफाननि जानानै खुलुमनाय जासिहरग्रोनाय जाबाय। आसाम गभर्नमेन्टनि स्क्रेप पलिसि बेनि सोमोन्दै फंनैसो जोबोद गोनां मोनसे मिथिसार होनो आं नाजादों। आसाम गभर्नमेन्टआ गोजाम गारिखौ लानानै जोबोद माखासे गोनां हाबाफारि आखायाव लादों। गोजाम गारिखौ स्क्रेपआव हरनांगौआ मानो हरनांगौ, बेखौ हरोब्ला गारि बिगोमाहा मा लाब दं, हराब्ला मा लस दं, बेखौ मोजां मिथिहोनो आं नाजागोन। आं रायजो राजाफोरखौ बे मिथिनायखौ मोजां खामानियाव बाहायगोन होननानै आं आसा खालामदों। गिबियावनो गोजाम गारिया माखौ होनो आं बेखौ एसे बुंग्रोनो नागिरदों। गारिया जोंना गोदाननिफ्राय रेजिस्ट्रेसन खालामजेननायनिफ्राय 15 बोसोरसिम गारिनि आयु माने लाइफखौ हमनाय जायो। 15 बोसोरनि उनाव माने गारिखौ सालायबावनो गोनां जायोब्ला बेखौ रिनिउ खालामनो गोनां जाहैयो। दा बे बेलायाव मोनसे ओरैबायदि जाहैबाय जे सोरबा जुदि गारि गोजाम खौ माने नांला होननानै सानोब्ला, बेखौ बाहायला होननानै सानोब्ला बेखौ स्क्रेप सेन्टाराव हरनांगौ। थारमाने बे भाङा सुरा जिथु लांग्रा, बेहाय हरनानै माने जेबो मुलाम्फा जाया। बेहाय हरबा गाज्रिसो आरोखि। माने आसाम गभर्नमेन्टआ स्क्रेप माने बे गोजाम गारिखौ लांग्रा मोनसे सिस्टेम खालामखादों। बेखौ RBSF होनो, माने स्क्रेप सेन्टार दं, सरकारि स्क्रेप सेन्टार। बे सरकारि स्क्रेप सेन्टाराव हरबासो माने बे गारिनि माबाया समस्त जिथु रेकर्ड, बे रेकर्डआ अफिसियेलि जोबगोन। आरो बेखौ जुदि स्क्रेप सेन्टाराव हराजासेनो बबेबा भाङासुरायाव हरोब्ला, अब्ला बे गारिनि RC आबो केन्सेल जानाय नङा आरो गारि बिगोमानि नामावनो नैबे अफिसाव सोलिबाय थानाय होननानैसो मोनसे रेकर्ड जानानै थागोन आरोखि। दा ओंखायनो आं होननो नागिरदों जे गोजाम गारिफोरखौ सोरबा जुदि नांला होननानै सानोबा बेखौ बेबादि बायला जिला बायग्राफोरनो हराजासे सरकारि स्क्रेप सेन्टाराव हर। आरो स्क्रेप सेन्टाराव बहा हरनांगौ बेखौ आङो रोखा खिथागोन। आं बुंखानोसै, माने जोंहा दा आसामाव, लवार आसामाव रङिया ओमफ्राय बरपेटायाव दङ स्क्रेप सेन्टार, सरकारि स्क्रेप सेन्टार। बेहाय माने जगाजग खालामनानै नोंथांमोना गाव गावनि गारिखौ माने बे सेन्टाराव हरनो हायो। आरो बेनि थाखाय मा जायो, गारिखौ लांनानै हैनाङा। बिसोरनो इनफरमेसन हरोब्ला जे आंनाव गोजाम गारि दङ, बे गारिखौ आङो माने स्क्रेप खालामनोसै होननानै जुदि खिथाहरोब्ला बिसोर गावनो फैनानै लांफैगोन। खुनु खरसानि खोथा गैया बेहाय। माने गावसिनि खरसाजोंनो बिसोरो गावसिनि गारि लाबोनानै थिखोनानै लांगोन। ओमफ्राय गोजाम गारिया बेखौ ओरैनो लाङा। बे गारिया नियम बादियै जेसेबां फैसा मोननांगौ बेखौ स्क्रेप सेन्टारनि मानसिया फैनानै बेखौ होनानैसो लांगोन, बिना फैसायाव लाङा। नर्मेलि मा जायो, गोजाम गारिखौ अजन हिसाबै लाङो आरोखि, स्क्रेप नालाय। दा बे बेसेबां दाम जाथावगौ जाथावा बेखौ माने अफिसनिफ्रायबो जोङो थिग खालामनानै होयो, जा MVA दङ। आरो नङाबा डाइरेक्ट सेन्टारनि माबाजों ओमफ्राय गारि बिगोमाजों सावरायलायनानै बेसेबां जाथावो दामा बेखौ थिग खालामनानैबो माने हरजायो। गोजाम गारिखौ हरोब्ला बे गारिनि एगेन्स्टै गारि बिगोमाया बिना फैसा हरनाङा, बिसोरो बायनानैसो लाङो आरोखि। दा स्क्रेप सेन्टाराव बहा कन्टेक्ट खालामनो, बे कन्टेक्ट खालामनाय थङा जाहैबाय, एड्रेसा जाहैबाय, माने स्क्रेप सेन्टार, आं रङियानि खोथाखौ होनदों, बेहाय सानै मानसिनि आं नाम बुंगोन, माबा फन नाम्बार होगोन, बेहाय माने कन्टेक्ट खालामनो हागोन डाइरेक्ट। आरो बेहाय कन्टेक्ट खालामनानै मोनाब्ला DTO अफिसाव फैबाबो जोङो बेखिनिखौ माने लाइन खालामनानै होगोन, जों बेखिनिखौ इनफरमेसनखौ होगोन, जों जा हायो हेल्प होगोन। दा गिबियावनो नैबे नाम्बारखौ आं मोनसे होननो नागिरदों, 9954445505। बे मोनसे नाम्बार।
बिथाङा स्क्रिप्ट सेन्टारनि मेनेजार आं नाम्बारखौ खनसे होनबावनो नागिरदों 9954445505 बे मोनसे आरो मोनसे नाम्बारा 7002706142 आरो आं खनसे होनबावगोन नाम्बारखौ 7002706142 बे नाम्बाराव नोंथांमोना डाइरेक्ट कन्टेक्ट खालामबाबो बे बिथांमोना गावसोरनो फैनानै माने बे गारिखौ थिखोनानै लांफैगोन गावसोरनि खरसायाव बे मोनसे आच्छा दा स्क्रेप सेन्टाराव हरोब्ला मा मुलाम्फा दं आं बेखौ बुंनो नागिरदों स्क्रेप सेन्टाराव हरनाय लोगो लोगो बै सेन्टारनि अथरिटिया मोनसे सार्टिफिकेट होयो जे जोङो उमुक मानसिनिफ्राय एथ' नाम्बार गारिखौ स्क्रेप हिसाबै जोंनि बे अफिसाव मोनबाय जों बेखौ स्क्रेप खालामबाय होननानै मोनसे सार्टिफिकेट होयो आच्छा बै सार्टिफिकेटखौ लानानै जेब्ला गारि गोदान बायहैयो बे बिगोमाया अब्ला गारि गोदान बायनाय समावहाय जिथु होनो गोनां टेक्स रेजिस्ट्रेशन फी जिथु बे रेजिस्ट्रेशन फिसआव माने डाइरेक्ट 25% डिसकाउन्ट मोनो जिखुनु गारि बायबा बेनिफ्राय जुदि इलेक्ट्रिकेल गारि गायोबा दाथ' जों सरासनस्रायै मा बायो डिजेल गारि पेट्रल गारि बायो खिन्थु जुदि नैबे सार्टिफिकेटखौ होनानै इलेक्ट्रिक गारि बायोब्ला बहाय बै फिसखौ डाइरेक्ट 50% कनसेसन मोनगोन आरो मोनसे खोथा दंबावो दा जों गारि गोदान बायोब्ला गारि गोदाना दा स्टेज 6 सोलिनानै दं स्टेज 1 2 3 4 5 6 दा गारि गोदान जिखुनु गारि गोदान बायोबा बे एलएमबिआनो होन मटर साइकेलानो होन बे साखा खब्रै होन 6 साखा गिदिर बास ट्राकआनो होन दा गारि बायनाय लोगो लोगो स्टेज 6 गारि मोनो थारमाने स्टेज 1 ओमफ्राय स्टेज 2 आ बिराद गोजाम दा गभर्नमेन्टआ होनदों जे स्टेज 1 ओमफ्राय स्टेज 2 जिथु गारि बिराद गोजामा स्टेज 1 2 का जुदि सोरबा मिथियाबा बेखौ साननानै लाथों गोजाम गारिया स्टेज 1 2 आवनो गोलैखायो ओमफ्राय बेखौ जों नायबानो आन्दाज मोनो भाई जोंना अफिसियेल रिपर्ट दं नालाय जुदि स्टेज 1 2 आव गोलैबायब्ला ओमफ्राय बे गारिखौ स्क्रेपआव हरनानै सार्टिफिकेट मोनबोयोब्ला बेहाय आरोबाव डाइरेक्ट 50% कनसेसन दं दा स्क्रेप सेन्टाराव हरनायनि लाबा बे आच्छा हराबा मा लस दं आं बेखौ बुंनो नागिरदों गारि गंसे दङ बिराद गोबाव गारनानै दोनबाय बेखौ माने स्क्रेपबो खालामाखै आरसिखौबो केन्सेल खालामनानै लायाखै जुदि बिदि सोरबा दङब्ला बेहा मा लस दं दे अफिसियेलि खिन्थु गारिया न'आव सोलियाखैबालाय मा जानो अफिसाव बिनि गारिया सोलिगासिनो दं होननानैसो रेकर्ड जानानै दं काजे मा जायो बे गारिनि एगेन्स्टै 15 बोसोरनि उनाव जेब्ला रिनिउ खालामनो फैयो अब्ला गारि गोदानजों समान आरोबाव रिनिउएल फिस होनांगौ आरो मोनसे टेक्स फैबावो बे जाहैबाय ग्रीन टेक्स बे गोदो गैयामोन सिगां गैयामोन बियो दा ग्रीन टेक्स होननाय मोनसे फैबावो दा खिन्थु बेखौ जुदि माबायाव हैबायब्ला स्क्रेप सेन्टाराव होयोब्ला बेफोर गासिखौबो गजोबबाय जेबो गैला भाई जेबो होनाङा एमबि टेक्सबो होनांला जेबो होनांला बेखौ ओमफ्राय जुदि माबायाव हैयाब्ला स्क्रेप सेन्टाराव हैयाब्ला खिन्थु ग्रीन टेक्सबो फैगोन नैबे रिनिउएल फिसआबो गारि गोदानजों समान फैफिनगोन बेबादि लस ओमफ्राय सोलिबाय थादों होननानैबो रिपर्टआ थागोन गतिके गभर्नमेन्टआ लुबैदों मा गोजाम गारिखौ न'आव दोननानै पलिउसन जास्लायस्लाय बेखौ स्क्रेप सेन्टाराव हरनानै बेखौ दस्रा खामानियाव बाहायहैनानै गलि होनानै मा खालामगोन जायखिया पलिउसन जाहाथे दाजाथों ओमफ्राय सेवगारनानै दाथांथों बेखौ गभर्नमेन्टआ आसा खालामदों गतिके आं रायजो राजाखौ खावलायदों जे नैबे स्क्रेप सेन्टारखौ स्क्रेप पलिसिखौ नोंथांमोना इउटिलाइज खालामनो हायो माबाफोर बुजियाब्ला
अफिसाव सिदा फैनानैबो सोंफैनो हागोन बेवहाय खुनु उसुबिदा गैया ओमफ्राय बेवहाय आरो मोनसे खोथा दंबावो जोबोद गोनां खोथा थालांदोंमोन आं बेखौ बुंथारनांगोन माने कमार्शियेल गारि थारमाने मा जायो कमार्शियेल गारियाथ' बिराद टेक्स होनांगौ नालाय सोरनाबा बिराद गोबाव जुदि टेक्स होआखैब्ला ओमफ्राय बेखौ स्क्रेपआव हरोब्ला बहाय मा दं स्क्रेप सेन्टारा मोननाय लोगो लोगो बिनि जेसेबां एमबि टेक्स होन बेनि एरिया टेक्स होन गासिबनिबो गेजेराव टटेलि 75% कनसेसन दं मात्र 25% जमा होबानो जायो थारमाने हमनानै ला गंसे गारियाव जुदि 10 लाख थाखा टेक्स एरिया टेक्स फाइन माबा माबि जानानै 10 लाख जायोब्ला बिनि जायगायाव 7.5 लाखानो फ्रि 2.5 लाख जमा होबानो बे गासिबो दायित्व सेस ओमफ्राय स्क्रेप सेन्टाराबो लाबाय ओमफ्राय सार्टिफिकेटखौबो हरबाय ओमफ्राय जोंबो आरसिखौ लोगो लोगो केन्सेल खालामबाय आरो बै सार्टिफिकेट लानानै गोदान गारि बायबा आरोबाव बहायबो माने बहायबा 25% बहायबा 50% आं एसे सिगाङाव जेरै बुंदों बे आरो कनसेसनबो मोनहैबावगोन गतिके बे सुबिदाखौ लानो आं रायजो राजाखौ खावलायबाय आं आसा खालामदों क'क्राझार डिस्ट्रिक्टआ बे बेलायाव बयबो गोसो होगोन आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोर फुरा आसामावनो बे खामानिया जागासिनो दं नालाय दा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा बेखौ मोजाङै इउटिलाइज खालामथारगोन होननानै आंहा फोथायनाय दङ आरो थाब आं बेखौ माने सुबिदाखौ लानो थाखाय आं खावलायदों एसेनोसै